लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनाय बावहरबाय दिनै आं मोनसे भिडिअ बानायनो मायदो माने खीर बानायो आरो आं आगोलावबो खीर बनायदोंमोन किन्तु आं माने भिडिअ बानायाखैमोन दिनै आं फार्स्ट टाइम भिडिअ बानायनानै होनो सानदों आरो ओमफ्राय बे भिडिअ बानायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो भिडिअखौ नायदो दानिया थौदो आं खिथिनोसै माबायदि खीर बनायो आरो खीर बनायब्ला मा मा जगार नांगौ बेखौ आं नोंथांमोननो खिन्थिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम मानो होनबा आं दिनै फार्स्ट टाइम भिडिअ होगोन ना आगोलाव आं होफेराखैमोन ओंखायनो गोरोन्थिबो जानो हागौ बेनि थाखाय निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थौदो दानिया नायदो बेवहाय आं गाइखेर लिटारसे लादो बिनि उनाव काजु बादाम किसमिस सिनि तेजपाता आरो इलाइचि लादो बिनि उनाव आङो कापसे जोसा माइरं लादो जोसा माइरंखौ आं आधा घन्टासो सोमना दोनबाय दा आं गाइखेरखौ गुदुं खालामनोसै गाइखेरखौ दुंनो होनि दाना गाइखेरा दुंबाथाय आं गाइखेरा दुंबाय बिनि उनाव आं जोसा माइरंखौ होनोसै सुनानै दोनखादोंमोन आं एरना होबाय थानांगौ गेजेर गेजेर आं गेसनि फ्लेमखौ एकदम स्ल'आव होदो मानो होनबा बुरजा होबाथाय खामो ओंखायनो आं स्ल' होदो ओमफ्राय एरबाय थानांगोन नङाबा सिथाबगोन खामथाबगोन दा आं तेजपात होनोसै एसे माबाबाय आरो इलाइचि देना लाखादो आं गरनै इलाइचिखौ गुन्दैबो होनो हायो किन्तु आं गथाखौनो देख्रुबनानै लादोंमोन बेखौ आं होबाय दा बिनि उनाव गेस फ्लेमखौ बुहुद स्ल' होनांगौ बारा रुयाखै दा आं इयाव काजु होनोसै बेनि उनाव किसमिस ओमफ्राय एरबाय थागोन आं दसे दसे एकदम स्ल' होदो फ्लेमखौ गाइखेरा खम जादो रानथाबबाय स' आं गाइखेर दोनबावो आरो फुदुंना दोननाय बेखौ एसे होबाय गाइखेर खम जाबा होबावनोबो हायो दा आं एरना होबाय थागोन दा आं सिनि होनोसै सिनिखौ कापसे होगोन आङो सोरबा बुरजा गोदै बुरजा जानो लुगैयोब्ला बुरजाबो होजायो स' आं खम जानो लुगैयो ओंखायनो खम होबाय एरबाय थाना हो गेजेर गेजेर दा आं केसर होबाय केसर होनानै दा नै मोननो जाबाय आं गेसखौ बन्द' खालामबाय नै दा जानो हासिगोन आरोना रेडि स' आं टेस्ट खालामसै माबायदि जायो दिन्थिनोसै नायदो नै दाना मोनबाय जों जाना नायदो नोंसोरबो जानोबा फै जानाव सोरबा जानो लुगैबा फैनो हागोन आं बनायना जाहोगोन गोथाव जादों गोरान जाद्रायबाय आंना दोनबायना ओंखाय दाना नोंसोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आं गोजोननाय मोनगोन आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आसा खालामनो थाबाय मानो होनबा आं फार्स्ट टाइम भिडिअ बनायदों खनसे बनायफेरनो मोनाखै थेंक इउ